बिजाथिफोरा बर' मानसिफोरा न्यायाधीश जाज सेसन जाज CJM कर्टआव जाज जानायनिफ्राय बन्सित जादों। दा बे सरकारनि जि मोनसे इन्टेनसन आरो बेयाव सोलोंथाइ मन्थ्रिया जेरैबायदि मोनसे खामानि मावबाय थादों जोंहा सन्देह जादों। दिपेन बर' सारा जे बर' फरायसा आफादा जोंना बयजोंबो मानिजानाय मेल मिथिं गिदिर गिदिर बुंग्रा आरो जोंनि BTCनिनो जेने BTR खुंथायाव थानाय UPPL सरकारनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारा बे थासान्दियावबो बर' फरायसा आफादा मानि थाखाय सोमावसारनांखो आरो मानि थाखाय NDFBनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा मानो गवाखै? निस्सय नोंथांमोना चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ फुरायै नायलांजोब। बेनि उनाव कमेन्टखौ खालाम, नोंसिनि जे बुजिनो हानायजों कमेन्टखौ खालाम। अब्ला बांद्राय गोबाव जुदि खालामला जों मानाव गिदिर बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा मा खोथा बुंदों अब्ला जोङो स्वयं बेनि खोथानिफ्रायनो जोङो खोनासंनानै लानि रायजोफोर। आरो गोबां आफादफ्रा बाहागो लादों, बर' थुनलाइ आफाद गुबुन गुबुन आफादाबो बाहागो लादों। जोङो 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय सिडिएन डेमनस्ट्रेसन जों हाबाफारि लादों। बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे थांनाय गोलाव बोसोराव आसाम सरकारा जोंजों गोबां खेब रायलायबाय बर' थुनलाइ आफाद एबसुजों आरो सोलोंथाइनि जिखिनि जेंनाफोर दंमोन बेखौ सुस्रांनायनि थाखाय प्रतिश्रुति होदों आरो बेयाव सावरायनायनि उनाव माइनट्सबो तैयार खालामदों। दा जिखिनि जोंनि मौलिक जेंनाफोर दङ आरो सोलोंथाइया जिहेतु मोनसे मौलिक अधिकार राइट टु एडुकेशन 2009 NEP राष्ट्रीय शिक्षा नीति माहारियारि सोलोंथाइ बिथांखि 2020 जेराव मादार टां मिडियाम बेयाव स्ट्रेस आरो इम्पर्टेन्स होनाय जादों। मेडिकेल आरो इन्जिनियारिंखौ बिमा रावजों सोलोंनायनि बेयाव खोथाखौ होनाय जादों। किन्तु बेबायदि मोनसे समावबो जिखिनि जोंनि गुबै जेंनाफोर दंमोन, दाबिफोर दंमोन, बे दाबिफोरनि गेजेराव आसाम जुडिशियेल सार्भिस बे सार्भिसाव बर' सोफानांगौ साबजेक्ट जायनि थाखाय जोंनि बिजाथिफोरा बर' मानसिफोरा न्यायाधीश जाज सेसन जाज CJM कर्टआव जाज जानायनिफ्राय बन्सित जादों। हाइकर्ट सुप्रिम कर्टआव थांनायनि खोथायाथ' गोजाननि बाथ्रा। बे ग्रेड 3 एग्जामाव बर' साबजेक्टखौ सोफानांगौ जिहेतु 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' रावखौ स्टेटनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होनाय जाबाय। दा बेयाव जोंहा जोंनि फरायसा फरायसुलिया बन्सित जाबाय। 2 नम्बराव जाबाय आसामा टेट खुंलिया आरो टेट खुङाबा CTET-आ खेबनै जायो बोसोराव। बे CTET-निफ्राय जोङो टिचार मोननो हायो। लेंगुवेज 1 जि पेपार दङ बेयाव बर'खौ दिनै सोसनाखै। धर्मेन्द्र प्रधाननो मेम'रेन्डाम होबाय, आसाम सरकारनो मेम'रेन्डाम होबाय, बिथांमोना खालामगोन होननानै बुंबाय किन्तु खालामाखै। आरो जुदि टेट होनो मोनाबा टेटआव पास जायाबा होनोनो मोनाबा पास जानायनि खोथाया गोजान होमबानिया जों टिचार मोनाबा बर' मिडियाम टिचारा बहानिफ्राय फैगोन? टिचारा रिटायार जागोन, स्कुलाव टिचार गैया जागोन, स्कुला थैगोन, स्टुडेन्ट गैया जागोन। बे बिराद गिदिर मोनसे सिरियास इसु। दा बेखायनो CTET-आव लेंगुवेज 1 सोनांगौ। हायार सेकेन्डारि 95 आपग्रेड खालामनाय जाबाय कभिडनि टाइमाव। बेयाव पस्ट ग्रेजुएसन गैया, टिचार गैया। गोदानै 101 हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामनाय बर' मिडियामनि थाखाय जोङो लिस्ट होदों। सरकारा खालामगोन होनना बुंबाय, खालामा। पस्ट ग्रेजुएसनबो गैया। 35 मडेल हाई स्कुल गायसननायनि खोथा बुंबाय, प्रतिश्रुति होबाय, बेखौ गायसनाखै। सिंगल टिचार 0 टिचार स्कुलाव टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ। आसाम सरकारा BTC-खौ बुङो नोंसोर टिचार एपइन्टमेन्ट मानो होआखै? BTC-आ आसाम सरकारनो SOA एप्रुभेलनि थाखाय हरो किन्तु आसाम सरकारा 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर फाइनेन्स डिपार्टमेन्टआ SIO हरा। टिचार एपइन्टमेन्टखौ बहानिफ्राय होगोन? नांलाय खमलाय दाखालि 1500 एपइन्टमेन्ट होबाय आरो दा एनादार 2-3 हाजार SIO एप्रुभेल हरनानै दोननो बेखौ होआखै। दा बे सरकारनि जि मोनसे इन्टेनसन आरो बेयाव सोलोंथाइ मन्थ्रिया जेरैबायदि मोनसे खामानि मावबाय थादों जोंहा सन्देह जादों। EGS सेन्टाराव 72 नाम्बार EGS सेन्टाराव कुनु टिचारानो गैया, पस्ट ग्रेजुएसन गैया। व्हेरेस बिथांमोना बेखौ रेगुलार खालामनानै होबाय। SCRT-आव लेक्सारार गैया, जोंनि टेक्सट बुकआ बोरै कारेक्सन जागोन? स्कुल एडुकेसन बोर्डआव एकाडेमिक अफिसार गैया। क्लास 9-10 हाई स्कुल दा हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनो थांगासिनो दङ।
सेबा आरो काउन्सिल मोनसे जाबाय दा बेयाव कुइसन पेपारा रं फैयोब्ला दाया सोरनि जागोन बिथांमोना बुंगोन जे बर' मानसियानो बेखौ बानायदों जों जेला कुइसन खालामो बिथाङा जोंखौ नाना हरो आरो बेबायदि मोननैसो जिखिनि जोंहा मेजर इस्यु दङ जेराव टेक्स्ट बुक पाब्लिकेशन कर्परेशनाव एकाडेमिक अफिसार गैया टेक्स्ट बुकनि बेयाव रनसायनांगौ बे इस्युफोरखौ लानानै दिनै सरकारा नांगौ बायदि खामानि मावाखै डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव पस्ट क्रिएशन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पस्ट क्रिएशन बिबि इन्जिनियारिं कलेजाव पस्ट क्रिएशन गुवाहाटी इउनिभार्सिटियाव पस्ट क्रिएशन आरो लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि उदालगुरि केम्पास गायसनबाय बेयाव बिल्डिंखौ बिटिआर काउन्सिला बानायबाय डिग्री मडेल कलेजखौ आसामनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ हेन्डअभार खालामनानै होबाय किन्तु खोथाया जाहैबाय जे बेयाव बेसेबां डिपार्टमेन्ट जागोन बे डिपार्टमेन्ट एगेन्स्टआव पस्ट क्रिएशन खालामाखै दा बे गासै जेंनाखौ लानानै जोङो दिनै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों सरकारा मावा होनना बुङाखै हानाय नङा होननानै बुङाखै प्रतिश्रुति होदों मावगोन होननानै बुंदों किन्तु बिथांमोना डिले खालामदों बिथांमोना माला मावगोन बिनि टाइमलाइन होआ बिथांमोना समाधान खालामनांगौ टाइमाव बिथांमोना माइनुट्स बानायनानै टाइम पास खालामदों आरो बेखायनो जों खुद्रिनानै दिनै हाबाफारि लादों गिबि मन्थ्रि बिथाङा बिनि सायाव हस्तक्षेप खालायगोन जोंहा आसा दङ जोङो दाबि आरो आवाज दैखांदों आरो बिथांनो जों मेम'रेन्डाम गथायनायनि गेजेरजों जोंनि जि इस्यु बे इस्युनि समाधानखौ जों नागिरदों आरो जों आसाबादि आत्मबिश्वासि जे फैबाय थानाय 3-4 दाननि गेजेराव सोलोंथाइनि मेजर इस्यु स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बर' मिडियाम एसामिस मिडियाम बिटिआरआव बाहेराव बर' मिडियाम बे गासिबो इस्युआ वान्स फर अल रिजल्भ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों बर' फरायसा आफादादि गोबां बेबायदिनो बर' गौथुम आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे धरनायाव बाहागो लादों बाहागो लानायनि गेजेरजों दिन बेनो अलरेडि 5 इयार्स जे जानो थांगासिनो दङ इउपिपिएल सरकारा जेन बाहाय माबा मोनसे बर'नि थाखाय खहा जादों होननानै बाव सानजायो माखासे जोंनि जे इडुकेशन सेक्टर बे इडुकेशन सेक्टराव जोंहा बे मोस्ट इम्पर्टेन्ट बे इडुकेशन सेक्टरा बे इडुकेशन जेन सेक्टरखौनो माखासे जोंनि प्राइमारि लेभेलनिफ्राय टिचार जेन होयै टिचार जेन दिखांला आरो गोजौआव जे थांनाय फरायनाय इडुकेशन बे इडुकेशनाव जोंनि माखासे पेकेजफोरखौ खमायदों आरो एबारनियाव टिचार थिखांनायखौ होनायनि गैला बेबायदि अब्ला टिचारा गैयाब्ला जोंनि बर' फरायसाफोरा खारन स्कुला गोमालांगोन आरो मोजां स्टुडेन्ट थानाय नङा बिदिब्ला गासै उनावनो जोंनि बे टिचार दिखाङै माखासे जोंनि सायाव बिटिसिआव माखासे फरायनायफोरा बे डाउनाव दोननायनि नामा सरकारानो अब्ला सोर सरकारा जोंनियाव दा खुंथाय गोहोआव दंगासिनो दं निस्सय रायजोफोर नोंथांमोनहा बुजिखागौ बे डिफेन बर' बुंनायनि सायाव नोंथांमोनहा माबायदि मोनदों आरो नै दा सरकारा जेन जोंनि बिटिसिआव जे खुंथाय दंगासिनो दं बिनि सायाव नोंथांमोना निस्सय बुजिबाय अब्ला नोंथांमोनहा बे टपिकनि सायाव नोंथांमोना माबायदि मोनदों आरो बे स्पिचनि सायाव माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।